हेलो लोगो खुलुमबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव जानांगौ दिनैहाय बैसाग दाननि 1 तारिख बेखायनो बयनिसिमबो बैसाग दाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय दिनै एक्चुअली बोराय पार्टी रायजो गिदिरफ्रा जोंना दिनै फार्स्ट मोसागोन आरोना बेखायनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जा हायो आं देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो गावबुरानाव फार्स्ट मोसागोन आरोना लोगोफोर दायो सफैबाय जोङो नै माखासे थांबाय ओमफ्राय आथिंबो फैगासिनो दं उनावहाय दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय
सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।